नारजों थुलुंगा फिल्माव खालामनो थाखाय जोङो दा थियारि जाबाय ओंखाम नानाय मोनजाबाय नै बायना दोननांगौ बेखौनो जोंनि एकथा नैबे जोंसो बायना दोननांगौ हेलौ दादा ओइ मा बुंदों नोंलाय लसेंग्रा Lara Jomodian aku lana nanti itu जोंना एकथा डाइरेक्टखा नैबेनो आदाया मा लादोंमोनलाय लोगोआ जोंना फिसालाफोर Oh, hai. Binci ada tapuan एकरखौ बुनो मोननाय ना एकरखौ बुनो मोनाखै दाबा बुनोथ' मोनाखै बुजादोंसो आंसो बुजादों लोगोसे दंबावो नै नोंबो मा फार लादोंमोनलाय नोङो जोंना बुलाय खुगासो बाजै लालसा दंबोयो लालसा दंबोयो लोगोफोर जोङो दा थांनोसै शुटिं खालामनो पाठशालायावहाय जों ओंखारबाय लोगोफोर जों दा जायगायाव सफैबाय अखाबो हादों नै बोथोरा मोजां नङा ओमफ्राय माखासे आर्टिस्टफ्राबो दाबो सफैयाखै माने जोङो फार्स्ट टाइम सफैदों आरोना नायलांबानो जाबाय नोंथांमोना भिडिअखौ आं भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना बे समावहाय जोङो सावथुन मुलुगनि बयजोंबो सिनायथि जानाय मिथिसार जानाय मेन्डेला सारजोंहाय जोङो दिनैहाय नैबे थुलुंगा फिल्मावहाय मा पार्ट लादों बिथांनिफ्राय जों मिथिना लानो होमब्ला सारा खिन्थादों मा पार्ट लादों पार्टआ जाहैबाय गामिनि सासे फालांगियारि बेवहाय थाखा फैसानि लबाव आङो जायखौ समाजा मोजां मोना जायखौ समाजा गनाया बे खामानिखौनो मावनानै समाजाव आङो गाज्रि बिजनेसनाव आखाइ होयो जायनि जाहोनाव आङो गोबां मावथावै खामानिखौ मावो आरो इयुनावहाय बे गाज्रि खामानिनि थाखाय आङो साजा मोननांगौ जायो बेखौ नायनानै नोंथांमोना जानो हागौ नैबे फिल्माव आंनि रलखौ एसे गुबुन नुगोन सिगाङाव जेसेबां कमेडि खालामबोदोंमोन नाथाय नैबे थुलुंगा फिल्माव कमेडिनि गोजानाव थानानै एसे आलादा रोखोमै रल लानाय जादों ओमफ्राय दा सारा बे थुलुंगा फिल्मनि अनगा ओरैहाय खयथासिम फिल्म गाबोगोन दासिमहाय फिल्मखौथ' गुसुं गोलाव गोबां गाबाय मथा मथि 60सो गाबाय गासै 60 जाबायना 60 जाबाय होमबाथ' एबारनि फिल्मावहाय माबायदि जागोन बादि जेनेबा सिस्टेमफ्रा सिस्टेमाथ' बेखौथ' आं मा बुंनो दा साफ्रोमबो मोनफ्रोमबो फिल्मखौ मोजां मोननो हाया साफ्रोमबो लिरगिरिफ्रा साफ्रोमबो डाइरेक्टरफ्रा जि लुबैयो जानो हागौ बेखौबो होजोबनो हायाबो जानो हागौ बेखायनो बेखौ मा जागोन होननानै थोंजों बुंनोबो हाया जायखिजाया आं रायजोफोरखौ खावलायगोन नायनानै आर्टिस्टफोरखौ थुलुंगा हो जायफोर प्रडिउसार बिथांमोनखौ थुलुंगा हो बेनि उनाव रिजाल्टखौ बुंनो हागोन नाथाय आं रिजाल्टखौ दा जेबो बुंनो हाया दे अब्ला सारनिफ्राय माखासे खोथा मिथिनानै मोननायनि थाखाय थेंकिउसै सार गोजोन्थों
Adia mana ada video? Ini jadi belum. Guna warna deh. Guna warna deh. Video apa aja kan? Story ko ini kan ada. Dia laku loh bang. Ya. Di sana ada ya. Itu tabai itu kan. Jaga sini. Bed Thulunga film mama lagi tu ni. Bunda sih. Bunda. Anggu bunda sih. Tiga mau sih. Itu lu bunuh nak? Itu tuh kan ni konsep bunuh mana ni? Ibu fulana itu dari saji sunu mana dari di sunu na. Gula ni sunu nak kan? Putar gua mana? Sunu mana sih? Banyak apa sih? Oh ni pakai kunci sih minta. Ma berjalan di video tu nak juga. Video tu bangrai hidup macam ni nunga, isi medium ni, macam anda kan bagi minta bagi siapa? Kom ni berga, bangrai hidup dari nunga. Film ni nama mana mungkin? Thulunga ni, Thulunga film. Materi stiker dia. District tu producer ni, asal ni sih, keras nala, bina baksa dia tu malay, buat kasih kiri nama saya. Baik David Hane yang mana kan dah? Dia baksa yang mesti. Akan juga ber, dengan mana? Yang basic kali tak ada, amin cara naikkan dengan bergerak. Lain kami makan bergerak, akan dia. Super salam ni. Okey. Itu masalah apa itu? Okey. Ini nak apa? Mama ni tak tahu ni siko. Boleh bunda?